ham yaparo chini roishabari sector committee ne hoite klaina kaisa baidota ongka chung dini roishabari ni hoite je press meet klainan bagui karon tani bagui mane thangnai 19 tarigeo গত এডিসি ইলেকশন বাটাই নাই সিপিআইএম नि প্রবীণ ত্রিপুরা যে প্রার্থীর নাই বো কাইসা রশিয়াবারি সারা এলাকানো তুই কাইসা কক হামিয়া সুইকা প্লাস ও জায়গা চিনি থানসা যে মুভমেন্ট তংমানি চিনি গ্রেটার ত্রিপুরাল্যান্ড नि যে ত্রিপুরা মথানি সবানো তুই বো কাইসা খুব হামিয়া কক সুইজা অবনি বাগৈ जों বাধ্যংখা जों তিনি প্রেস মিট খেনানি বাগৈ ও জায়গা সানানি ক্লাইও যে রশিয়াবারি এলাকাগো কरै নুখুংনো नि ত্রিপুরা মথানি জারনাকে লিডারশিপ তংনাই র যে কरै নুখুংনো থাঙ্গাইনা নাওখর ফনাঙ্গै সগুই রেখা হিয়ে যে বিনি ফেসবুক গো যে তা ভাইরাল খাইমানি अबो খুবই जों सिनंमा सिंजा उंजाखा जों बनो एकदम सिलिंजागो ओ जागागो जों कैसा ककसानानि मुसुगो खाना 12টা 12:30 नि बिसिङो फुं आइदरनि नि दिफरजोरे पानं थं ब खनानि बिसिङो जेरकम सोशल मीडिया फाइना बसिनि बजेटा बुल खाइ तंमानिनो ब नाकार सानानि थं हायांका जों खनानि बिसिङो ब सानलि आंगांकै जों अति सप्तर जों कैसा डिसिजन लानानै उंनाय बाध्यता उंनाय कारण बिनि बुमुंतै जों कैसा थानाले एफआईआर खालायनानै बाध्यता उंनाय प्लस सारा गन्डासुरा साब डिविजन एलाकानो तुई जों कैसा बिक्षोभ मिছিল माख्लायनाय कारण जोंनि रयसाबारि एलाकागो गोबांमा पलिटिकल खालायो गोबांमा दाल बिदाल पलिटिकल दंगो ओ जागा वाइसेफानो जों अमहाय जोंनि पलिटिकल तुयनाय मुभमेन्ट तुयनाय बुलायजानाय तगलायजानाय खरकजाना हामिया खालायनानै खरकजाना थां दमगिरनानै अमहाय कुनु सिचुएसन जोंनि रयसाबारि एलाकागो बुतेहाय उंनिया से उंनिया बिसिङो प्रवीण त्रिपुराना काम के सानानी मुसुगो पॉलिटिकल जे कोनो पॉलिटिकल खालायदे जे कोनो व्यक्ति किन्तु पॉलिटिकल तुयनाय विभ्रांत ताख्लायदे सिनि पब्लिक रंनो सिनि टिप्रासा रंनो अमहाय खूब चाइया जों आरोबो साननानै नायोबनो बसकांनि सालोबो जे कोनो पॉलिटिकल खालायनाय जे कोनो लीडरशिप र जे हैरानि ताख्लायथों कायसानि बुमुंते कायसा कक हामिया सुयो ता बेरथों अमहाय हिंगांगाय जों बसकांगो एकदम गर्जा जों कैसा आन्दोलन खालायनानै बागै बाध्यता उंनाय हिंगांगाय ओ जागाव दिनै जों प्रेस मिट खायनो नांगा थांनाय 24 रायमाबिलिनि दाखु प्रबीण सिपिएम प्रार्थी बो दिनै सिनेमा संसा कैसा फेसबुकआव निब्रंगाव पोस्ट खायनो बागै जे रसियाबारि आमसायो त्रिपुरा मथारि बरफराव थानसानि बारि त्रिपुराव गोरिब बरफनो कुनु खर सकाने बो बेलेके सिनेमा संसा तामनि माने चिनि त्रिपुरा सारावनो चिनि थानसानि जे जों सामुख्लाय दं माने ओ थानसानो सबायनानै बागै बिनि वांसुङो हामिया ते जोंनो तखौबाय तखौ बुलायनानै तगलायनानै नगोबनि बिनि वांसुङो ओ कारणे बै तिनि हाय खायो बो पोस्ट खायो ते चिनि रसिया बारि अब हायके पॉलिटिकल क्लेश गुराव उंथाया जों हरो बिदाल पॉलिटिकल पार्टी दंखानो जाने जा जत रूल न मानि लायो दंलायो अबसिङे तिनि ताखौ प्रवीण बसकांगो जनो विभिन्न जामेलाव सिखलायनानै बागै बिनि वांसुङो हाया तयै त्रिपुरा मथानि बरमनो दुरनाम सरायो बिनि एगेंस्ट तयै तिनि जों प्रेस मिट खायनानै बात दंखा आनि कबुमं तंनाय जत त्रिपुरा सा आमसानि बरमनो अमा हायके गोबांमा राजनीतिक दलनि बरफराव त्रिपुरा सारानो कैसा बे कैसा वालायनो बुलायनानै विभिन्न राजनीतिक बरनि रणकौशल तंनाय ओ रणकौशलनि जों कातै मा कासलायनाय ते तिनि ताखौ प्रवीणनोबो आं कबुंनानै मुसुगो खाना 12:30 नि बिसिङो बो तिनि प्रेस मिट बा जेकुनु बाबे रसियाबारि आमसानि त्रिपुरा सारानो खमा साननाय नंथों अबो हायखायै दुरनाम सरायनाय बागै ते त्रिपुरा मथानि आदम रौनो तैबो बो तिनि खमा साननाय नंथों तामनि हिंगागे तिनि बुबाग्रानेरबो तिनि खमा साननाय नंथों बो जे तिनि हायखायै जे चक्रांत खायनानै बिनि परिकल्पना खायबानै अबनि तयै तिनि जदि कोनो कारणे खाया प्रेस मिट खाया नाकार सानिया
henga ke जों bini against FIR khainai जों बिखौ मिছিল खायनाय बर' दलनि जों बिखौ मिছিল खायनाय अबनि बाय तिनि जत तिप्रासानो बा कबमंना हारो आगामी दिनो तिप्रासारो अब हायके बरनि चक्रान्तनि जामिलाव क्रायै जों बनो एरिगेसन लायनाय बागै बरनि तंमुं बरनि वान समन सिपिएम रनि वान समन जों सायमानानो बागै